कख्लाबारि समस्थियाव मन्थु बर'नि हाबा जानो थांगासिनो दङ आरो बे हाबाया बिटिआरनि गासैबो समस्थिनिसाय बयनिसायबो देरसिन हाबा जानो थांगासिनो दङ। 50,000 रायजोफ्रा इउपिपिएलनो भट होनानै मन्थु बर'खौ देरहाहोनो थांगासिनो दं आरोखि। मा इसु लानानै नोंथांमोना दा फोसावदों? इसुहा बेवहाय जेबो गैया। प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे गोदान समाज जानो थांगासिनो दङ। सोरांनाया खोमसिया थांबाय, सोरांनाया फैनो थांगासिनो दङ। समाजखौ बदलायनायनि जि थांखिजों जों खामानि मावगासिनो दङ, रायजोआ जोंनि हाबाफारिखौ नुदों, रायजोआ जोंखौ अनदों, बिसास होदों जे माने जों जि बिसास होदों जे मोनसे फैगौ समाव जोंनि बिटिआर हालामखौ मालाय हादोरफोर बायदि सबनिसायबो साबसिन हामसिन हादोर खालामनायनि जि सिमां, बेवहाय बयबो बाहागो लानो आगबारिना फैदों आरोखि। नोंथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय बे कख्लाबारि समस्थियाव माबायदि खामानि मावगोन? आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय आं जिहेथु ना फिनाय, दाउ फिनाय, अमा फिनाय बे हाबाफारियाव आङो हाबाफारिखौ आं नायो। गतिके आङो बे बाराव बुंदों जे जोंहा 2000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो बे बाराव दाउ फिनाय, हांसो फिनाय, अमा फिनायनि जोङो स्किम लानानै दङ। गतिके बे हाबाफारियाव जेन गासैबो जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै दाउ फिनाय, अमा फिनाय, हांसो फिनायखौ गावनि जिउनि मोनसे बाहागो हिसाबै लाफानानै जोंनि जि बिटिआर हालामखौ राजखान्थि रांखान्थियारि जौगानायाव जाहाथे बा माने मदद होयो, बेखौ जों खावलायगासिनो दं आरोखि। इउपिपिएल दोलोनिफ्राय सरखार फैयोब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो होननाय। जोङो मोनसे खोथाखौ रोखायै बुंखागोन, जोङो 75,000 नङा, दिनैनि दिनाव जोङो 20 लाख कोटि थाखा जों फैगौ दिनाव होनो थांगासिनो दङ। गतिके 75,000नि सायाव दिनै रायजो राजाया बिराद गोसो गैलिया। 20 लाख थाखा खरि जोङो 10था सेल्फ हेल्प ग्रुपनो क्लास्टार खालामनानै होनो थांगासिनो दङ। बेवहाय रायजोफ्रा बिराद इन्टारेस्ट आरो सेल्फ हेल्पफ्राबो दिनै लैहोर लैहोर बे हाबाफारियाव बाहागो लागासिनो दङ। जोंहा माने होनाय खोथा माखासेखौ जोङो रोखायैनो माने मोगथां महर होनो थाखाय जोङो बेखौ मावनो थांगासिनो दं आरोखि। प्रबिना रानी ब्रह्मआ मैया बिसायख'थि फोसावदिं मेलाव मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों। बिथाङा 1.5 बोसोराव इउपिपिएल हिसाबै जेबो खामानि मावनो हायाखै होननानै मा फोरमायो? प्रमिला रानी बायदेवा गोबां माने बैसो जानाय आइजो, गतिके बिथांनि जि माने सानखांथि गोहो, जायखौ जों मेलेम बुङो, बे मेलेम माने जि मेम'रि थायो, बे मेम'रिया बिराद माने ल' कुवालिटि जालांबाय, माने कुवान्टिटियाबो खमायलांबाय हयथ'। बेनिखायनो एथराब माने दिनैनि दिनाव जि माहारि जौगाथाय माहारि बेखौ बिथाङा सार्भ खालामनो हानाय बेहा जेबो पावार गैलिया। गतिके आं सानो बेफोरबायदि मिनिंलेस भाषाफोरजों आरो जोंनि रायजो राजाफ्रा जेबो माने गुरुत्थ' होलिया आरोखि। नाथाय बे हादान एरियायाव गोबां हानि पाट्टा मोनाखै, नाथाय बेनि सायाव नोंथांमोननि जों बुंदों फैगौ 3 मासनि भितराव जोङो जुदि हानि पाट्टा होनो हायाबा जोङो कख्लाबारि बे ओनसोलाव, बे दिहिरा ओनसोलाव, दावदारा ओनसोलाव जों आरो फैगौ दिनाव राजखान्थि खालामला होननानै जों रायजोनो खोथा होदों आरो बे खोथाखौ जों थाजिम महरै जोङो रायजोनो खोथा होना दोनदों आरोखि। नोंथाङा दानि बावै मोनसे बिबुंथि होलांदोंमोन, रायजोफोरनि मेलाव खामानि मावनो हायाबा दोलो नागारगोन होननानै। बे खोथाया सैथो। फैगौ दिनाव जुदि इउपिपिएला जोङो खोथा होनायखौ खोथा रोखोम जुदि जों मावलांनो हायाबा आंबो बे दोलोखौ नागारगोन, बे खोथाया सैथो।